चिलि सस बनायहांदों आंनो दायो बेखौ बेयाव दङ टमेट' दं ओमफ्राय बानलु गोरान दङ ओमफ्राय चिलि दं ओमफ्राय अजिनामटर दै दायो बेखौ बयल खालामबाय बयल खालामखांनायनि उनाव आङो बेखौ ग्राइन्डार मेसिनाव सोनानै चिलि ससआ जाबाय दायो बेखौ संनायाव लगायनानै जानोसै दायो सावखौ रुनानैसै बयल खालामनोसै सावखौ साव रुनोसै साव माबायाबो फिसाथार जाबायलै सावखौ ओरै स्टिकजों सोमावबाय थानांगौ बरिया जाबाय दा नै गिदिर गिदिर सावानो एसे लथार जाबायलै नै सावनांगौमोन एसे जासामसै माबोला जाफुंगोन नोंनि आंनि जाबायो जेबोला जादो सावा मोनबाय जाबायानो नै राजा बुसा माथो बुंग्रा गलायलायोब्रा नालाय दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय थुंगेबाय मोजां नुदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो हेलौ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जायफ्रा बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो बे भिडिअखौ नायबाय बिथांमोननि थाखाय रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक्स जासिनाय थाबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलखौ गोदानै नायदों बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल बाटनफोरखौ थुनानै दामखावलाबायनानै गालां जाहाथे गोदान गोदान नटिफिकेसनखौ आं नोंथांमोननि सेराव होनो हायो आरो माखासे गोदान गोदान भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव लाबोनो थाखाय थामथिम जानानै दङ जेरै चाइनिस आइटेमफोर बेनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनो आरो बेफोरबायदिनो चाइनिसनि जेसेबां आइटेमफोर दङ बेखौ आङो बे चेनेलजों सोनाय जागोन बेनिखायनो बर' रावजोंनो नोंथांमोना बे चेनेलखौ नायनानै गावनि न'आवनो माखासे चाइनिस आइटेमफोरखौ इउज खालामनो हागोन बाहायनो हागोन आरो संनानै जानो नोंथांमोना हागोन बेखायनो नोंथांमोना नायलांबाय था बेफोरबायदिनो आं दिन्थिलांबाय थागोन आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो शेयार खालाम दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय स' थेंक इउ बाय बाय